आच्छा बिदिसो जोंनि बिटिसिआव मा बिजेपिआ 2025 आव सरकार खुंगोन सरकार खुंनो दिनै बिटिसिआव जोंनि बर'निनो मा होननानै बुङो लिडारफोर दं बिपिएफ दं ओमफ्राय इउपिपिएल दं बे मोननै राजनितिक हान्जाया मा जामारखो एक्चुअली थैमारजोबसिगोन नामा बे मोननै पलिटिक्स हान्जाया दिनै बिजेपिनि लिडारा मा होनदों बिटिआरआव जों बिजेपिआ 2025 आव दखल खालामगोन नों नुनानै दुखु मोनदों इउपिपिएलनि लिडारफोर ओमफ्राय बिपिएफनि लिडारफोर नोंथांमोना मा सानदों साना बे नोंसोरनि खोथा किन्तु जोंनिनो पलिटिक्स हान्जा मोननै गोख्रों गोरा इउपिपिएलआबो गोरा बिपिएफआबो गोरा दोलो हान्जा मोननै दं बे मोननै हान्जा थानायावबो दिनैहाय बिटिसिआव मा होननानै बुंदों 2025 आव जों खुंथायखौ खुंगोन जों लाजिदों सोरबा लाजियाखै जानो हागौ किन्तु नैबे अफ्रिमोना बा एक्स एनडिबि बिथांमोना कयेकजन लिडारफ्रा एक्स एनडिबिनि कयेकजन लिडारफ्रा लाजिदों दिनैहाय बेफोरबायदि खुंथायाव जुदि थासि थानायावबो बेफोरबायदि बुंजायोब्ला बेसेबां लासिंसिं ब्रायैनो होमारगोन नामा जों बेखौ चान्स होनो हानाय नङा नाथाय दिनै बिजेपिखौ बेफोरबायदि बुंनो हानाय साहस गोहो गोरा खालामनाया सोर खालामदों इउपिपिएल सरकार प्रमद बिथाङानो गाज्रि मोननानै लाब गैया आं जाखौ बुंदों सिदा सिदा दिनैहाय जों लाजिनोबो ओंखारदों लोगोसे एक्स एनडिबिफोरखौ बिजेपिआ फैयोब्ला मा जागोन जों बर'आ मा जागोन सोरबाया सानदोंना सानाखै आं बेखौ मोनथि रोङा एक्चुअलि आं मोनसे जायगायाव खामानिसो मावफैदों गय बारियाव हाग्रा दानफैदों गुबुननि आं दिनैहाय गय दानखांनायनि उनाव दा खालामगोन होननानै दा खालामनाय जादों खामानियाबो जोब्बाय हाग्रा एवखांनायाबो जोबाखै गाबोन फुङाव बेला मोनसे दंबावो आं एवफैगोन आंनि नङा एक्चुअलि मालायनिसो हाजिरा मावनानै जों थायो दासिमबो रावबो फोथायनाय नङा जोंखौ दिनै पिस एकर्ड जाखांनायनि उनावहायबो खामानि मावना ओरैनोब्लाबो जानांगोन नों थैजासिम खामानि मावनानै जाखानांगोन ओरैनो माबाजों जानाय नङा रावबो हान्जा बिपिएफआबो होनाय नङा नोंखौ नायनाय नङा इउपिपिएलआबोथ' थैनोबो नायखाया एक्स एनडिबि आर डिफेक्सनल' नङा जेसेबां मा होननानै बुङो एक्स एनडिबिनि गथ'फोर दिनै बेफोरबायदि गथ'फ्रा मोनसेबो खामानि मोना खामानि मोननाया बाद दोन खामानि मोननायखौ बाद दोन दिनैहाय बर' रायजो राजाफ्रानो खामानि मावनो बिनो थांब्लाबो मोना गबिन्द बसुमतारी बिथांनाव खामानि बिनो थांबाबो नोंखौ सिनाया होनना बुंहरजायो होनबा जों गबिन्द नोंथांनि जों सानसे समाव बेसेबां मा खालामदोंमोन बेसेबां दुखु खस्थ' खालामदोंमोन नों सिन्था खालाम दिनै जोङो मा हालात मा अबस्थायाव दङ नोंथाङा सानगोना सानाखै बे नोंनि खोथा किन्तु जों दुखु नांदों सानसे समाव जों गबिन्द बसुमतारीनिनो खामानि मावग्रामोन आरो बिथांखौ नेग्रामोन एनडिबिनि लिडारफोरखौ जों नेयोमोन बेङोमोन जोङो AK-56 लानानै जों बेङोमोन दा जों सोरनिबा न'खरनि दाहोना बान्दाफोरबायदि मावना जानांगौ आरो बिनि सायाव बिजेपिआ 2025 आव सरकार दागोन धमखि होबावदों इउपिपिएल सरकारखौ जों बेखौ जानो चान्स होनो हाया नोंसोर होनो हागौ किन्तु नैबे अफ्रिमोना मालाबाबो होनो हाया बिजेपिआ जुदि जोंनि बिटिसिआव जुदि गमामायैनो जुदि सरकार दायोब्ला जों बर'आ लासैनो ट्राइबेल नङा नन ट्राइबेल जेनेरेल गुस्थियावसो गोग्लैजोबगोन खांख्राइ जानो मोननाय नङा नों बर'आ अमा जानो मोननाय नङा अमा दाननायाबो बन्द' जागोन अमा दाननाय दाउ दाननाय बेफोर बन्द' जाजोबगोन मिथिबाय लासै लासैनो शर्मा लिरजोबदो बिजेपिआ जुदि हाबफैयोब्ला आं बेखिनि खोथाखौ बुंदों थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला मेंबायबो गोबां खामानि मावबाय मेंबाय खोथा बुंनोबो बोलो नांगौ जायो साननांगौ जायो थ' बेखिनियावनो
आं दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि।